Sudah. Extra. Gua lupa amur. Lu kan tak berbeda. Oh, gua ni tak tahu apa mau bi. Lu kan Okay. देहाया खस्थ' मोनदोंमोन हरसे गेस जाबाय थादों आरो माने गोदनाखौ माबा खालामनो हायै जादों बेनिखाय जिहेतु जोंहा मोनसे मेडिकेल कलेज आरो बे केन्सार हस्पिटाल दङ बेवहाय MRI खालामनानै नायबाय रिपर्टखौहाय गाबोन मोनगोन खस्थ' मोनदों माने जिरायनाय गैयै खामानि मावनायजों लोगोसे एसे देहाखौ बोरैबा मोनलाय नायफैनाय जाबाय हरसे उन्दुनो हायाखै बेखौनो लानानै दानि नायफैनाय जादों जेबो जायाखै बिदि नङा होमबा जेबो जाया गाबोन रिपर्टखौ मोनगोन खस्थ' मोननायखाय गेसजों आरो ओरै माजों बिखुं हाराजों सानाय जादों बेखौनो नायनानै दा MRI खालामनाय जाबाय एक्सरे खालामनाय जायो रिपर्टखौ गाबोन मोनसिगोन बेखिनियानोल' माबायदि फेसिलिटि दं फेसिलिटियाथ' बिराद मोजां गुड फेसिलिटि आरो मोजां माबा बिहेभियार खालामदों नार्सआनो जा स्टाफआनो जा मोजां मोनसे माबा मोजां बेबहार खालामदों गुड बेबहार खालामदों दा मोजां फेसिलिटि दङ आरो दा बेखौहाय जों मिथिगौ हाग्रामा महिलारि सारानो लानानै फैदोंमोन बिथाङानो बेखौहाय गायसनदोंमोन न' डाउट जा मानगोनां प्रमद बर'आ बेखौहाय इन'ग्रेसन खालामदों बिजों जेबो खोथा गैया आरो बिनिफ्राय बांसिन मोजां खाथियावनो जोंनि बे रायजोआवनो आरो मोजां हस्पिटाल मोजां बिदि इनस्टिटिउटफोरा जानायखौसो आं लुबैयो दा एसे गोसोखौ बोलो मोनदों मुलि जानायजों बेखिनियानो थेंक इउ जेबो जायाखै दे